आङो न'आव थानानै गोबां न'खरनि जिनिसफोरखौ नायनो होननानै थादोंमोन आरो थांनाय बिस्वबार मोनायाव उन्दुनानै फुं 4टानिफ्राय आंनावहाय गोबांथार लोमजानाय जाबाय, गोबांथार खर' गिदिंबाय, सिखारनो हाया, खर'आनो बेरफुंसै बायदि आं मोनबाय। बेनि उनाव इसोरनि फरजा बायदि आं मावनानै फोथायनायनि गेजेरजों 3 घन्टा आर'ज खालामनांदों। अब्लानो नोंथांमोनाबो सांगायखौ मोननो हागोन। नै बेखौ बिदि खालामो, बे जेरैखि जाया गाबोन टेस्टिमनि होफैनो हागोन। नै गाव टेस्टिमनि होफैनो हागोन। गिबियावनो आफासोखौ हामबाय होनदों। लाहारे जिसु नुथुमते जहार गी आरो बे जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रिनि दैदेनगिरि सारखौबो हामबाय होनदों। आरो उनाव जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रि रेन फाउन्डार ना प्रिन्सिपाल गिहो जहार गी मेनकना आरो गासैबो जिजासनि सिङाव थानाय मण्डलिफोरनि दैदेनगिरिफोरखौबो हामबाय होनदों। आरो नवा जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रि तिने कन मण्डलिखौ मिना आरो अनारिन पास्टर पालकुल की जतोको जहार गी मेनकना आरो नैबे जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रिनि जानानै बे 2025नि जानुवारि 16निफ्राय लानानै बेसिम दैदेनबोनाय साफ्रोमखौबो हामबाय होनदों। आरो नवा 2025 सालरिया उना 16 तारिख उना एनुअल कन्फारेंस को एहब केता आरो बे थावनियावनो थानानै दामग्रा देग्रा खनग्रा बिथांमोनखौबो हामबाय होनदों। आरो नवा प्रोग्राम रे तिने कान शेरिंग को और मेना कोयार ग्रुप को चेक को जतोल की जहर को मेनकेना आरो गासै बेयाव इसोरखौ गिग्रा अनग्रा इसोरनि थैजों बायजानाय बिथांमोनखौबो गुबुन गुबुन जाथि दंफैयो बिथांमोनखौबो हामबाय होनदों। आरो तिने को नोंडे हेलेन उना प्रोग्राम रे जतो और लेगी ईश्वरा दया तिगी जहर को मेनकेना आङो दिनै इसोरनि अननायजों सफैनो हादों। आरो जिसुआ दया तिगी नोंडे हेलिन दारिगना इसोरा अना मोनबा बे सम आरो खाबुखौ मोननो हायामोन। आरो ईश्वर जुदि बाको गरो लेंका नोंडे हेजुलिके बाको दारे किया बेनिखायनो आङो नोंथांमोनजों गासैनिबो गेजेराव जयमासि लायो। आरो जतो होलगी जहर गे मेनकेना बिबे आंनि फंबाय जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रिनि नयदा आलेरेन लुटु बयहा कनाय दा आङो सारा दहाय बुंलांनाय बादि टेस्टिमनिखौ होनो थांगासिनो दङ। आरो लाहा उनाले प्रिंसिपल सर चलका मेनकना उना लेखा के आले टेस्टिमनी उना गोहा को एमलेगी नितुमा थेंगो केदा सारखौ आरो हामबाय होनबावदों आरो प्रिंसिपल के आरो जहार के आरो मेनकनाय आंना बिहिया बे समावहाय दहाय बुंलांनाय बादि गान खननांगौ दं होनदोंमोन। आले बहुदो नोंडे होला उना दान रिया कोई जम उनिया नुतुम ताहलेदा दा आंनि बिहायाबो बे डेलिगेटआव थानो मोनैनि थाखाय आरो उना डेलिगेट रे उनकरेन बहुदो ताहेन बाको नेमकना जवाई के रू ताहेनकना तो उना तगी ताहेन बाको नेमकना बिनावबो गोसोआव माने इसोरनि बाथ्राखौ मोनजाजोबैखाय आफसोस जानानै थादों। आरो जिसुआ कथा को आंजम लगी बाले नेमकना उना तगी थोड़ा अफसोस को मिना सारा दहाय जेरैबायदि बुंलांदोंमोन सार थोड़ा लाहा चलका मेनकना आङो न'आव थानानै गोबां न'खरनि जिनिसफोरखौ नायनो होननानै थादोंमोन। आले ओरारे ताहेनकने ओरारिया तिने धन सम्पत्ति को मिना उना ड्यूटी लगी आले ताहेलेदा आरो थांनाय बिस्वबार मोनायाव उन्दुनानै फुं 4टानिफ्राय आंनावहाय गोबांथार लोमजानाय जाबाय। दो इन हलो बिस्तिबार निंदो कोईगी डी रू को एहब केदा 4 बजा को निंदो कोईगी गोबांथार खर' गिदिंबाय, सिखारनो हाया, आइमा को बहो उना गुरगुर इखौ कनाय खर'आनो बेरफुंसै बायदि आं मोनबाय। उना बहोगे एकदम ब्रास हुई लिखा बोले इखौ केदा आं गोबां गाबबाय आरो आइमा को राकेदा बे समावनो आंनि फिसाजो उन्दैया आरो उना समारिगी उनकिन दिन खटी कुड़ी गिद्रो दो बिबथै अमरनो फन हरबाय हपन बालिगी फन केदा आरो बे समाव फन हरनायजों लोगोसे आरो उना फन एम समय तगी जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रिनि दैदेनगिरि सारनिफ्राय उना जिजास प्रेयार काउन्सिल मिनिस्ट्रि उना फाउंडार प्रिंसिपल कोईगी खबर हटिंगते मोनसे फरजा आंनो होबाय। मिट्टी फरजा को एम कना
बिनिफ्राय खोन्थाहरबाय ona porja to alegi em kana आरो खोन्थाहरनायजों लोगोसे aro uni ligi khobor em tanom tiki बिनि सिगां सिगां गामिनि माखासे बिसायसिफ्रा आंखौ आर'ज खालामहैदोंमोन ora ona khobor em laharigi ona bisasiku unkun orare chen kate koijom dise leta आरो बिनि उनाव इसोरनि फरजा बायदि आं मावनानै aro ona tainomre bale hui keda ado ona tainomre ke ona chelka aiga ko em kana ona aiga lekagi umkin benau keda आरो बे आयदायानो जाबाय आं गावनो फोथायनायनि गेजेरजों 3 घन्टा आर'ज खालामनांदों aro ona chelka aiga em kana ona aiga do umkagi aitigi pe ghonta 3 घन्टा pe ghonta ona koijom benau hatara उनका आयगा को एम कना इसोर बाकी ख्रिस्ट' आंगो लोगोफोर ado Kristo joto hor lagi unagi men kana साफ्रोमबो इसोरखौ फोथायबायब्ला नोंथांमोनाबो गाव गावनि फोथायनायजों आर'ज खालामनानै नायदो aro tene kor ona program re mena a joto hor jiswa notumte aya jibon chelka bichos mena a ona bichos leka apia jibon re jahana duk re parau lengkai unkoi jom atar me अब्लानो नोंथांमोनाबो सांगायखौ मोननो हागोन aro ona leka ki ape chelka bichos te koi joma na leka ki ape chorhau ko ni mo ajiswa notumte ki आरोबाव मैया मोनानिफ्राय लानानै aro hola nindu koi arho दिनै हरसे मानिखौ आङो उदै साबाव जादों aro ona chalo nindu re aima ko aro lai haso ki tahin leda बे उदै सानायावबो गोबां आंनि बिसासि लोगोफ्रा थांनानै आर'ज खालामहैदोंमोन ado ona ninduri ho aleren mandaren teneku bisasi mina a unku anchalau kate unku ligi aro koi jomre goro keta अब्लाबो आर'जखौ खोनासङा जादों en ho ona pratna do ishoro ba anjom je bale anjom onka gi hui tahin leda आरोबाव आङो गावनो दहाय फुङावहाय आधा घन्टा प्रेयार खालामनानै आङो सोखा जानायखौ मोनबाय aro sita hui sungge tingi unkin adha gonta aro ai tigi ishor babate koi jom dise keta ado ona koi gi mos hui do to nem kanai बेनिखायनो आङो इसोरखौ बावनो हाया ona tigi ale ishor baba lagi hearing bako dare a दहाय एसे सिगाङाव एसिस्टेन्ट फारुकआ बुंलांदोंमोन थोड़ा लाहा एना एसिस्टेंट आरो फालकku मेन kanai नोंसोर गासैबो इसोरनि मन्दिर होननानै बुंलांदोंमोन joto aperen ishoriya mondir gi ona go men kana बेनिखायनो जों साफ्रोमबो गावखौ इसोरनि मन्दिर खालामनानै लानि ona tigi ale joto tinu an mena a joto horge ale ishoriya mondir lika abua mon benau jurur mena a बेनिखायनो आङो बे संसारनि रंजानायाव थायालाबानो ona tigi ale songsar re tinu kan फुर्ती को mena a ado nonde ale bale tahen kana आङो नैबे इसोरनि रंजानाय थावनियाव फैनानै आङो बे टेस्टिमनि बे आयगा साखिखौ आं होनो मोनफैबाय ona tigi ale noa program re he kate jiswa nutumte ale goha ko em ligi he kana बेनिखायनो आङो इसोरखौ लाखो लाखो धन्यबाद होयो ona tigi ishor baba lagi lakko lakko धन्यबाद को johar ko men kana बे गुसुंथार टेस्टिमनिखौ आङो बेयावनो होनानै दोनथ'बाय जिसुनि और मुङाव ona khati goha ko nonde gi do kate muchur kana jiswa nutumte जोङो इसोरनावहाय खेबथाम बाख्नायो jiswa nutumte ara pe Praise the Lord! Praise the Lord! Praise the Lord! दे होमबा जोङो दा खोनानो मोनबायना दहाय जे आं फोरोंदों जों बेखौ बेबादिनो बिसासिफोरखौ मुजुबराव लांनोनो जोङो दिनै जिसुनि महिमानि थाखाय खामानि मावदों आरो दहाय जे आं नोंसोरनो फुङाव मेसेज खोन्थादों इसोरनि गाहाम बाथ्रा दा नोंसोर आरो खोनाबावबाय नै दा आंहा माबाव रंजानो गोनां जादों आफा आंनाव थानानै खोन्थाहरबाय नै बेखौ बिदि बिदि खालामो बे जेरैखि जाया गाबोन टेस्टिमनि होफैनो हागोन नै गाव टेस्टिमनि होफैनो हाबाय जोङो बेजोंबो मिथियो इसोरा जास्ट प्रेयार एन्ड काउन्सिल मिनिस्ट्रियाव माबोरै गावनो खांदों बेखौबो जों मिथियो दा जोङो मिथिनायखाय जोंबो खुसि जायो आरो जिनिसखौ मोनदांनानै आवगायलांनायाव जों बयबो साबसिन जेन' जायो बेनि खोन्थानायखौ नायबाथ' खर'आ बेरफ्रुनोसै बादि मोनदोंमोन
नोंखौथ' 108खौसो लेंहरनांगौमोन बेबादिबा दा नोंखौ बबे हाग्रामानि हस्पिटालाव लांखो ना लवार आसामाव लांखो ना आगस्टिनाव लांखो इसोरनि हस्पिटालावसो लांदों नों गावखौ बिनि खोन्थानायखौ नायबाथ' बिसि फिसानि हाग्राखौ नायबाथ' 108 लानानै हय क'क्राझार नहय बङाइगावसोमोन दा बासायबाय नालाय नायदो नों पभार्टि स्पिरिट अभाबनि स्पिरिटआ बेखौ हमनो हायाखिसै नों बङाइगाव लाङोबाथ' लांलाय लाबोलाय दासिमावथ' गैयाबाबो 30-35 हाजाराथ' थल्ल' गखायोमोनब्रा सिटि स्केनिंनो ब्रेनाव अपारेसन खालामनांगौ माबा ब्रेनाव केन्सारनो टिउमारनो होनलाबायनानै उंथुं सोनोसैमोन 30-35 हाजाराथ' ओरैनो बेखारमोन होमबा नों 30-35 मन माइयानो बोसोराव बिसोरनो नांगौना नाङाथाय खेबसेनो बिसोरो बासायबाय नंगौना नङा हा पभार्टि स्पिरिटआ जेनबाय बुजिबाय नोंसोरो अभाबनि स्पिरिटआ जेनबायना लोगो लोगो देरहाबाय एक फैसाबो नाङा लाबानो आरो नैबाव फैनो हाबाय मिन्थिगौ ओंखायनो जास्ट प्रेयार एन्ड काउन्सिलिं मिनिस्टाराव नो गैया बाबुफोर नो गैया दा जोङो जेरावबो हस्पिटालाव लांनो हायाखिसै जिसुनि हस्पिटालाव गाबाय होनबाय होमबा नायदो ओंखायनो अनलायग्रायसिनांगौ लोगोफोर जिसुनि प्लान एन्ड पलिसिया बेनो बेनिखायनो बे सोरगोनिफ्राय फैनानै हावरिया जाफैनानै नों आंखौ धोनि खालामनायनि प्लान एन्ड पलिसि आं बे डिभाइन इक'नमिक सिस्टेमाव बे जिनिसखौ होन्दोंमोन ना बार बार हो सोरगोनि धोन थाखा फैसानि सोमोन्दै होननायाव नै दिनै लोगो लोगो जोङो नुनो मोनबाय बेयो बिराद खर' सादों होनाखै खर'खौनो बेरफ्रुनोसै बादिसो मोन्दों होनना बुंदों है आदा आङो बोराय बोरायनि गाबनायखौ खोनाथाराखैलै खर' सानानै गाबनाया माबायदि गाबनाय बयबो होनबाय खोनाफैदों ना हो मोसौ बोराय बायदि हौ हौ गाबदों नै खोनाफैदों ना मबाइलजों मिथिगौ नोंसोर ओंखायनो बे गाबनायखौ आं बोराय बोराय गाबनायखौ खोनाफेराखैनो गाबनायनिखौ खोनासंनो लुबैदोंमोन आं दा खुब खुसि दे प्राइज द लर्ड होमबा नायदो ओंखायनो जोङो जायहा जेरै सोलिगोन मिनिस्ट्रिया जिसु आफानिखाय मालाय गावनो गाव मावगोन अनलायग्रा सिनायग्राफोर